हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो माखासे जिकेफोर लाबोदोंलाय आरो बेफोरखौ वर्ल्डनि हिसाबै लाबोदों आरो बेयाव माखासेल' मोनगोन दा बे हिसाबै बाहाय नोंथांमोना फारि फारि थांबनेलाव नुखाबाय जानो हागौ मा दङ दा बेनिनो फार्स्टआव दङ जोंहा which country has no river एबा बबे हादराव दैमा दैसा गैया होनदों दा बे जाहैबाय भेटिकान सिटि आरो भेटिकान सिटियानो वर्ल्डनि बयनिख्रुइबो स्मलेस्ट कान्ट्रि आरो बियो इउर'पियान कान्ट्रि नोंथांमोना बेयाव नुदों दा बेयाव मोनसेबो पार्मानेन्ट रिभार गैया होनदों आरो जायनि हादरानो फिसाथार नालाय बेनि थाखायनो बेयाव गैया होनदों नाथाय बिनि अनगायैबो माखासे गुबुन गुबुन 19टा काउन्ट्रिसफोर दं होनदों जायफोरा पार्मानेन्ट मा गैया रिभार गैया नाथाय बिथांमोननि बैफोर हादरफोराव वादिस एबा माने सिजनेल सम सम बोहैग्रा दैमा दैसाफोर दङ होनदों नाथाय पार्मानेन्ट दैमा दैसा गैया होनदों नाथाय बैफोराव वादिस एबा सम सम बोहैग्रा आरो माखासेयाव मानसि बानायनाय फिसा फिसा केनेलफोर दङ होनदों दा बे हिसाबै बैफोरखौ लानाय जायाखै बेखायनो बेयाव भेटिकान सिटिखौनो बयनिख्रुइबो मा होनो बयबो बांसिनै दैमा दैसा गैयि हादर होननानै मिथिनो होननाय जादों बेनिफ्राय दङ नेक्स्टआव which country has no railway दा बेयाव रेलवे गैयि एबा रेल लाइन गैयि हादर बबेया होननानै जुदि सोङोबा बेयाव गोबां दङ गाहाय नोंथांमोननो बाहाय होदों गासै 27टा जेरै आन्डरा भुटान बेनिफ्राय साइप्रास इस्ट टाइमर बेनिफ्राय गिनिया आइसलेण्ड कुवाइट ओमफ्राय किबिया बेफोरखौ गासै 27टा दङ बेफोरखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन जायफ्रा नायनो गोसो जेरै ओरै फारसेथिंजाय नायोबा अमान पापुवा निउ गिनिया बेनिफ्राय क्वाटार बेनिफ्राय रन्डा बेनिफ्राय सेन्ट मेरिन' सलमन आइलेण्ड बिसोर गासैखौबो बेफोराव गासै माने रेल लाइन खारजाया होनदों एबा रेल लाइन गैया होनदों बेनिफ्राय दङ which country has no एयारलाइन गैयि एबा एयार'प्लेननि बाग्रा जायगा गैयि माने एयारपर्ट गैयि नाथाय हेलिपेड दङ एबा हेलिकप्टार सोलियो नाथाय एयारलाइन सोलिया एयार'प्लेन सोलिया दा बे हिसाबै बाहाय गासै मोनबा हादरफोर दङ होनदों आन्डरा बेनिफ्राय दङ मनाक' बेनिफ्राय सेन्ट मेरिन' बेनिफ्राय भेटिकान सिटि बेनिफ्राय लिस्टेनसिन बेफोर गासै मोनबा हादरफोराव माने एयारलाइन गैया होनदों बेनिफ्राय दङ which country has no car speed limit माने मा जोंनि मोनफ्रोमबो हादरफोरावनो बा इण्डियायावबो जोंहा कारनि आलादा स्पिड लिमिट बेनिफ्राय पाब्लिक केरियार भेहिकेलफोरनि स्पिड लिमिट दा बेनि स्पिड लिमिट थाजोबो नाथाय जार्मानियाव माने मोनसेबो पार्मानेन्टलि स्पिड लिमिट कारनि स्पिड लिमिट गैया होनदों बेनिफ्राय दङ which country has no written constitution माने मा बबे हादराव लिरजानाय संबिजिर गैया होनदों बेयाव ओरैनो माने गोदोनिफ्रायनो ट्रेडिसनेलि जायफोर रुल एबा नेमखान्थिफ्रा सोलिबोयो बेजोंसो खारो दा बे हिसाबै बेयाव गासै इजराइल लिबिया निउजिलेण्ड अमान आरो सौदि आरबियायाव रिटेन कनस्टिटिउसन गैया होनो बेनिफ्राय दङ which country has no इउटुब इउजार गैयिफोर माने इउटुब बाहायहोयि इउटुबखौ बेन खालामनाय माखासे हादरफोर दङ बेफोरो होनदों जेरै चाइना नर्थ करिया इरान सुदान तुर्कमेनिस्तान बेफोराव इउटुब बाहायहोआ होनदों बेनिफ्राय दङ which country is tobacco free माने मा बबे हादराव थांखु एबा मा होनो टेबाक' बाहायनो मोना माने बेन खालामना दोनदों बे जाहैबाय निउजिलेण्ड बेनिफ्राय दङ which country is less population in 2022 माने देग्लाय 2022नि जिहेतु हिसाब बेयाव मोनसे वर्ल्डमिटारनि जुदि फोरमायनाय बादिब्ला बेयाव हलिसि मुंनि मोनसे फिसा हादरनि मानसियानो बयनिख्रुइबो खमसिन दा जेराव 801ल' पपुलेसन टटेल पपुलेसना 801 साल'मोन 2022 मायथाइनि बादिब्ला आरो बेनिफ्राय लार्जेस्ट बबेयाव दङ बेखौथ' जों बयबो मिथिगौ चाइना आरो बेनिफ्राय सेकेन्ड लार्जेस्ट होनबा इण्डिया दा बे आरो बेबादिनो गोबांथार माखासे बेफोरबादिनि वर्ल्डनिनो जिके आरो जोंनि जेनेरेल नलेजफोर नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव हाब आरो चेनेलाव हाब बा प्लेलिस्टआव एजुकेसन चेनेलाव हाबनानै नायबानो मिथिनो मोनगोन नोंथांमोनहा एसेनोसै गोजोन्थों